बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 25 सेप्तेम्बर अदेबानि सनिबार दिनैनि सानखालि चिरां जिल्लानि बारग' एनडिएबि गौथुमा मोनसे सुबुंगौमा एबा हस्रिखावनाय हाबाफारि लादों। मख'नो नांगोनदि एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायजों लोगोसे जेसेबांनाखि बारग' एनडिएबिनि दैदेनगिरि आरो केडारफोर दङ बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनांगौनि दाबिजों चिरां जिल्लानि बारग' एनडिएबि गौथुमा दिनै हाग्रामा दालांनि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव सुबुंगौमा एबा बे गोख्रों हस्रिखावनाय हाबाफारिखौ लादों आरो बे सुबुंगौमा हाबाफारिनि गेजेरजों एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो जेसेबांनाखि जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनांगौनि दाबिजों दिनै चिरां जिल्लानि बारग' एनडिएबि गौथुमा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनिसिम गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरो। मख'नो नांबावगोनदि दिनैनि बे सुबुंगौमायाव चिरां जिल्लानि बारग' एनडिएबि गौथुमजों लोगोसे बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद आरो हादर अनफावरि हारि सिबियारि गासै बर' रायजो राजाफोरानो बाहागो लादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। सोलायनायनि स्लगानजों बिटिसिनि खुंथाय गोहोआव फैनाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मित्रजोट सरकारा बिटिआर ओनसोलाव खामानि गैजायै बेखार लाइमोनफोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि बेंखनाव थानाय रुनिकाटा बिसिडिसिनिफ्राय दिनै बिटिआर सरकारा बेसेन लायालासे जि सुथेग्रा मेसिन राननानै होदों। मख'नो नांगोनदि जि सुथेग्रा मेसिन राननानै होनाय हाबाफारियाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीजों लोगोसे 14 नं चिरां दुवार टिएलसिनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्म आरो रुनिकाटा बिसिडिसिनि चेयारमेन निरब नार्जारिनि बाहागो लानायाव दिनै बे हाबाफारिया जाफुंनानै थाङो। थांनाय बावैसो इउएलबिनि मुङाव नंखायै पुलिसनि गुलिजों गावथारजानाय जोंसार मोसाहारिनि थालांनाय 15 साननि उन्दै गथ'साखौ जानला मोनलायै बामनो हामा होननानै दिनै बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुंथिदों। मख'नो नांगोनदि दिनै आसामनि बारग' सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ जोंसार मोसाहारिनि न'खराव थांनानै थासारिखौ सुलाद लाहैनायजों लोगोसे बे समावनो बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ गोरलै गथ'साखौ जानला मोनला बामनो हामा होननानै साफ्रोम मदद हैगिरि सुबुंफोरखौनो सांग्रांथि होयो। मानोना बिसोरनि देहाया जोबोद गोरलै आरो नोरोम। बे बाथ्राखौबो बिथाङा फोरमायथिनानै होयो। रायखांनो नांगोनदि थांनाय बावैसो गोबां बर' रायजो राजाफोरानो रुंसारि जोंसार मोसाहारिनि न'खराव थांनानै थासारिखौ खौरां लाहैनायजों लोगोसे उन्दै गथ'खौ नुनानै अनखांनायजों गोबां बर' रायजो राजाफोरानो गावनि बिखायाव बोजबनानै लादोंमोन। दिनै बिनि सायावनो गोरलै गथ'साखौ जानला मोनला बामनो हामा होननानै सांग्रांथि होबाय आसामनि बारग' सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। बिटिआर ओनसोलाव थाबैनो केटिएम बाइकखौ बन्द' खालामनाय जासिगोन। बे गोख्रों थांखिखौ लादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दिनै बिथां प्रमदआ खौरांगिरिनि गेजेरजों बे गोनां खौरांखौ फोरमायनानै होदोंदि केटिएम बाइक कम्पानिसिम आर'जलाइ बिलाइ होनायनि खोथा। मानोना गोबां लाइमोनफोरा बाइकनि जाब्रबथाय जानानै जिउ जोबनायाव केटिएम बाइकजोंनो जाथाय जानायखौ बांसिनै नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ दिनै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।